बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि मख'जाथाव हाबाफारि सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायदों। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोङाव थानाय एनसि गाटियाव फरेस्ट भिलेजाव दिनै बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाना सोरखारि बिथोन बायदि मिथिंगानि हरखाब गुस्लायनाय आरो सोमखोर खालामनायनि थांखिजों सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला हाग्रा मावख'आरि प्रबद कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बिफां फुलि गायजेननाय हाबाफारिखौ मावफुङो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै बिथांनि दैदेननायाव एनसि गाटिगाव फरेस्ट भिलेजनि रायजो राजाफोरखौ लानानै दाग्रासनि हेंथायै सांग्रांथि खालामनाय आरो मानसि आरो मैदेरनि गेजेराव एखम्बा नांलायनाय जाथायफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोनो। बे हाबाफारियावनो बाथाबारि हाग्रा मावख'नि आइसि रजनी दैमारी, मानास ससि कुंगुर इकोटुरिज्म ससाइटिनि आफादगिरि बिजय चौधुरी आरो बाक्सा डिभिजन हाग्रा रैखाथिनि निजोम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। जोंना मोनसे इन्सट्राक्सन फैदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो पिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो जे जोङो माने एनभाइरनमेन्टखौ माने आबहावाखौ आरो माने पलिउसन फ्रि खालामनांगौ। दा बेखौ उद्देश्य लानानै दिनैहाय बाहाय मोनथाम माने आयदा लानानै जों बाहाय मोनसे एवारनेस मोनसे मिटिं खुंनाय जादों। मोनसेया जाहैबाय जे दंफां लाइफां गायनांगौ। दंफां लाइफां गायबासो माने माबाया जेनेखि आबहावानि जेनेखि पलिउसन दा जागासिनो दङ बेफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय माने एन्टि ड्राग्स, जाहाथे जोंनि मानसिफ्रा गथ'फ्रा स्टुडेन्टसफ्रा बे माखासे ड्राग्सखौ लानानै जाहाथे बिसोरनि उननि जिउआ माने गाज्रियाव गोलैया, सेफटि जायो, बेखौबो मोनसे लानाय जादों। ओमफ्राय मानसि आरो मैदेरनि गेजेराव जेनेखि जे संघात जाबाय थायो बेफोरखौ जों मारै होबथानो हायो आरो जोंनि मानसिफ्रा रायजोफ्रा मारै धैर्य लानानै डिपार्टमेन्टजों लोगो जानानै बेफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो, बिनि सायावनो दिनैहाय सावरायनाय जादों। जोङो बाहाय गामिनि मानसिफोरखौ लानानै जों दा बाहाय माने 2000 दंफां फुलि गायनायनि जों दिनै टारगेट खालामदों। दा बे सोलिगासिनो दं। दा जोङो थांनाय मे मासनि 1 थारिखनिफ्राय जों जागायदों। तामुलपुर एरियायाव माखासे एरियायाव तामुलपुर रेन्जनो दायथ' होनाय जादों। बिथांमोनहाबो बाहाय गायगासिनो दङ आरो बे रोखोमनि एवारनेसखौ लाबोगासिनो दं। ओमफ्राय नैबे बाथाबारि रेन्जनि आन्दाराव जोंहा अलरेडि मोनथाम खुंनाय जाखांबाय कয়েকদিন आगोलनो। ओमफ्राय दा कुमरिकाटा रेन्जआवबो सोलिगासिनो दं। माने बाक्सा डिभिजननि सिङाव दाब दाब जायगायाव बे रोखोम प्रग्रामखौ लानानै माने हाबाफारिखौ बानायगासिनो दं। बोसोराव जोंना गभर्नमेन्ट स्किमाव जोंना 1,25,000 फुलि जों गायगोन। ओमफ्राय बिनिफ्राय पाब्लिक पार्टिसिपेसन जों पाब्लिकखौ लानानैबो जों 1 लाख टारगेट खालामदों। माने टटेल बाक्सा डिभिजनाव जोङो दा 2,25,000 फुलि गायनायनि जोङो दा आखायाव लादों आरो दा जोङो ओरैनो 10,000 जाबाय। दासिम 10,000 जाबाय। बोथोराथ' जोबाखै, जों गायबाय थागोन, गायलांबाय थागोन। माने दैज्लाङाव आरोखि बे रेनि सिजनाव जोङो पुरा 2,25,000 फुलि गायनायनि टारगेट लादों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।